Ada modanनाय दखना गाननायाखै मालाबा मोदानलायनाय दख'ना होफेरनायखाय बे हांगार हांला नांनाय दख'नाखौनो गाननानै बुरैलांसै आंहा खालि थोरसि लथा साराय सुराय फुबाय था आंहा दा आसुगुर आखाइ मोजां थायो ना मोखां गन्थं मोजां थायो लाइफखौनो बरबाद खालामबाय बियो आङो ला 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 ओइ फाग्ला भिखारि हा भिखारि बहा माथो गैयालाय नोंखौसो होनदां फाग्ला मा भिखारि जालाबायनोब्रा जानो लोंनोनो गैयाना न' बाङानो गैया बिना जानायखौ भिखारिनो दा जाम्बिलाय बे गोसथोनानै सिख्लाफोरनि लाइफ बरबाद खालामग्राखौ मा खालामनांगौ नोंनि बायदिबा होख्लायथारनांगौ बिदिखौ दोखो दोखो मानजिनांगौलै जुथा सेन्देल गानहोनांगौ गोदोनायाव मोखाङाव साराय खिथुनि हांगार फुननानै गोसोम खालामनांगौलै मोखांखौ खालामग्रा बियो你别笑。 आंथ' थगायाखै हाबा लाना संसारखौ जादों मा दाय जाखो दे आं लानायखायसो लानायलै नों बायदि हिनजावा फिसाइ बुंना जाग्राया नङाबा बुलायनासो थागौमोन नोङो